दा बेफोरबायदि समाव मोनसे समाव जायहा फेलार जायो बेखौ जोङो दिनै खौसे जानानै UPPL आव बाहागो लानानै सोलायनायखौ लाबोनांगौ आरो 5 बोसोराव UPPL आ मोजां खामानि मावाबा बेवहाय हयथ' BPF आनो फैफिनगोन बा सोरबायानो फैफिनगोन दा बेसो डेम'क्रेसिनि नेमखान्थि दा बेखौ खोब बांद्राय पलिटिकेलाइज खालामनायखौ नुदों नाथाय दिनै बेबायदि सेन्टिमेन्टजों जुदि थाङोब्ला जोंनि इनटलारेन्सआसो नुजागोन दिनै जोङो मोनसे ओनसोल सामलायनो ओंखारदों जेराव 32 लाख मानसि दङ बे 32 लाखआव गोबां गुबुन हारिफोरबो दङ दा दिनै गभर्नर सासेखौनो गुबुन हारि होननानै सामलायो होनना बुङोबा जोंनि सिङाव थानाय 15-20 लाख गुबुन हारिफोरखौ जों बोरै टलारेट खालामगोन दा बै मानसिफ्रा जोंजों मानो जोंनि इयुन लामा थाबायनायाव मानो जोंजों जगदान होनो दा बै खोथाफोरखौ दिनै जोंहा साननांगौ जादों दा बिनिखायनो जोङो सानै हयैसो जोंनि आद्रा थानाय सिमांफोरखौ मोगथां महर होनांगौब्ला जोङो खौसे आवगायलांनांगोन आं बेखौ दिनैनि समाव हास्थायो इउजि ब्रह्म बिथाङा जोंनि पार्टिनि सासे आफादगिरिमोन आरो दाबो बिथाङा जोंनि पार्टिनि दैदेनगिरि बेजों लोगोसे बिथाङा सासे फर्मार MP आरो सासे इन्टेलेक्चुएल दा नंखायनो कनस्टिटिउसनेल प्रभिजनफोरखौ बिथाङा एनालाइसिस होदों मा जाथाव मा जाथावा दा बेवहाय आंजों बिथांजों आइडियलजिकेल कनफ्लिक्ट होननायनि जेबो खोथा गैया जायखिजाया इन्टेलेक्चुएलानो गोबां एनालाइसिसफोरखौ होनो हायो आरो होनांगौ बे होनायाव जेबो उसुबिदा गैया दा बेखौ लानानै BPF दोलोआसो खोब पलिटिकेलाइज खालामदो जे ओरैबायदि होननानै दा बेयाव जेबो मुलाम्फा जानाय नङा आरो जों बिथांमोननिखौ जों खालामनो नागिराखै बेबायदि खारन हाब्रु सारलायलायनानै फिसा खोथाफ्रावनो दिनै आन्दायलायनानै गुबै थांखियाव जों सहैनो हानाय नङा आरो 17 इयार्सआव बिनिखायनो BPF आ खामानि मावनो नागारनानै इउजि ब्रह्मआ मा बुङो प्रमद बर'आ मा बुङो एबसुआ मा बुङो बेवहाय बेस्थ' थानानै दिनै जेबो मावनो हायाखिसै दा नंखायनो नैबे समा हाब्रु सारनायनि नङा खामानि मावनायनि सम दा बेनिखायनो दिनै जायफ्रा दिनै पावाराव दङ बिसोरखौथ' आसि थुखागोन दा बिनि उल्थायै बिथांमोनाबो जोंखौ आसि थुनो नागिरदों नाथाय जोंखौ आसि थुनो मालाय मा थुनो बिथांमोनासो 17 बोसोर सामलायदों दा बे हिसाबै दिनैनि समाव सोरखौबा इउजि ब्रह्मखौ लानानै सोरखौबा लानानै बेबायदि खोथाखौ फान्दायनानै जेबो लाब गैया थोंजोङै गावनि खामानिखौ मावलाङोबासो रायजो राजाफोरनि अननायखौ मोनगोन लकडाउना जाबाय कर'ना भाइरासनि थाखाय जादों COVID-19नि थाखाय दा नंखायनो मानसिनि जिउआनो बयनिख्रुइबो देरसिन दा मानसिनि जिउआ बासायनांगोन बिनि उनावसो राजखान्थि जागोन बिनि उनावसो बायदिसिना खान्थि एबा खामानिफ्रा जागोन दा बेनिखायनो नैबे समाव जुदियो जोंनि ओनसोला ग्रीन जनबाबो आङो बयखौबो खावलायबाय थादों जे जों साबधानै थानांगो आरो COVID-19निफ्राय जों जेरैखि जाया बासायनांगो मैया हरनिफ्राय आसामाव गुबुन रायजोफोरनिफ्राय मानसि लाबसिगोन होननानै गभर्नमेन्टआ बुंदों जायफोराव जों नांथाना दङमोन थाबथानानै दङमोन ओंखारबोनो हायाखैमोन दा बै मानसिफ्रा फैयोबा दा बेवहाय टेस्ट खालामनाय जायाबा हयथ' सासेनाव नङा सासेनाव फैबायनो हानाय बेरामफ्रा दा बेफोरखौ लानानै जोंहा साननांगौ जादों आरो ओरैनोबो जोंनियाव जेफोर टेस्ट जानांगौ रेन्डम टेस्ट बे खोब बारा जायाखै माने दा नंखायनो जोङो साबधान थानायानो बयनिख्रुइ गोनांथि आं बेखौ बुङो आरो बिनि अनगायै दा COVID-19नि जिथु लकडाउन जाबाय दा बेवहाय जोंनि हादोरल' नङा मुलुगनाङैनो दिनै रांखान्थिनि मोनसे जेंनायाव गोग्लैगोन होननानै सावरायबाय थादों दा जोंहा बर' हारि हिसाबै बेवहाय साननांगौ दङ मानोना जोंनि हारियावबो गोबां गोरिब गुन्द्रा दङ मिडिल क्लासनि मानसिफोर दङ जायफ्रानोखि इनकाम खालामनो लामा गैयाबा ओंखाम रसा नांनो गोनां जायो सोरबा कालचारनि मानसि थागोन जायफ्रानोखि साख्रि बाख्रि इनकाम गैया नाथाय एफा एनै बैसागुआव मेथाइ खननानै फैसा मोनगौमोन आरो बेबायदिनो गोबां मानसिफोर थागोन जायफोरनोखि मोनसे सिजनेल इनकाम दङ बा दैनन्दिन इनकामजों थांना थायो बे मानसिफ्रा जेंनायाव गोग्लैगोन दा बेनिखायनो नैबे समाव जोङो जोंनि हारिखौ लानानै खोब सिरियासलि जों साननांगोन इयुनाव जों माबायदि दावगालांगोन जोंनि आबादखौ जोङो माखौ मावगोन दा बेखौनो आंबो रायलायगासिनो दङ एग्रिकालचार इउनिभारसिटिजों रायलायदों जे नैबे समाव माबे आबादखौ जों मावगोन दिनै अमा फिसियोमोन बर'फ्रा नाथाय हरखाब अमायावबो मोनसे दिनै भाइरास नुजानानै अमायावबो दावराव दावसि जागासिनो दङ दा बेफोरबायदि थासारियाव जोंहा थांना थानायनि थाखाय जोबोद मोनसे साननांगौ जादों दा नैबे समाव जोङो इयुननि खोथाखौ बारा साननो हाया नैबे समा जों बोरै बारलांगोन बिनि थाखायसो जों साननो गोनां जादों आरो बिनिखायनो आङो फरायसाफोरखौ फरायनाय जोंनि आबादारिफोरखौबो गावनि खामानियाव गोसो होनाय हारिनि मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरखौ आङो गावबा गावनि मावनाय दांनायाव गोसो होनो थाखाय आं खावलायदों जाय जि लेभेलावनो हायो जोङो डिस्टेन्स मेनटेन खालामनांगोन सिस्टेमखौबो मानिनांगोन आरो बेजों लोगोसे जेरैहाय हायो थांना थानायनि राहा लामाफोरखौ जाहाथे बयबो कनसेन्ट्रेट खालामो आं बेखौसो बयखौबो खावलायो बेखौ बाख्नायनो सानो जोंहा BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथां आरो BPF दोलोनि जायफोरा आंखौ सोंखारिदों बा समाल'सना खालामदों बिथांमोनखौ आं साबायखर बावो मानोना बिथांमोननि बे क्रिटिसिजमानो आंखौ खामानि मावनो थुलुंगा होयो दा बेवहाय बिथांमोननोबो हयथ' क्रिटिसिजम खालामनो मानसि मोनाखै आंखौ मोनदों मोजाङानो जादों
आङो बिथांमोनखौ साबायखर बावो आरो इयुनावबो जाहाथे बेबायदि क्रिटिसिजमखौ खालामलांबाय थायो मानोना सक्रेटिसआनो बुंदों नोङो जुदि जौगालांनो लुबैयोब्ला दावगालांनो लुबैयोब्ला आरो कारेक्सन जानो लुबैयोब्ला नोङो न'सुं सेराव सासे सुथुर लाखिना दोननांगो होननानै सुथुर थाब्लासो नोङो कारेक्सन जानो हायो दा नङाब्ला नोङो रावबो नोंखौ जानाय लोंनाय मोजां गाज्रि दा आंखौ सानफ्रोमबो आंनि हाबा जानाय आंनि जानाय लोंनाय गथ' देरनाय देरै रायनाय रायै मा दोङो मा गैया गासैखौबो बिथांमोना खालामबाय थायो दा बियो जोबोद मोजां बाथ्रा आङो बेखौ खावलायो बिथांमोना जाहाथे कन्टिनिउ खालामो नङाबा मालाबा आंबो हाग्रामा जानो नाजाफ्लांबा दिगदार जागोन दा ओंखायनो आङो जाहाथे रायजोफ्रा बुंदों आंखौ नोङो सेकेन्ड हाग्रामा जानाङा होननानै दा हाग्रामा महिलारि बिथाङा मा आं बेखौ बुजियाखै खिन्थु दा लासैनो बुजिनो नाजागोन आङो मानो रायजोफ्रा बुंदों दा अब्ला आंखौ क्रिटिसाइज खालामनायखौनो आङो मोजां मोनदों धन्यबाद होदों